পরিষদ গঠন কৰিম উন্নয়ন পৰিষদ ডেভেলপমেন্ট বোর্ড আদিবাসী সকলৰ কাৰণে ডেভেলপমেন্ট বোর্ড গুৰ্খাৰ ডেভেলপমেন্ট বোর্ড মাইনৰিটি ডেভেলপমেন্ট বোর্ড সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে এটা ডেভেলপমেন্ট বোর্ড গঠন কৰিম যাহাতে নিজৰ উন্নয়ন নিজে কৰিব পাৰে আজি মাইনৰিটি সকলৰ কাৰণে ভাল খবৰ এই যে বিটিআর ছুটি হৈ গ'ল এই বিটিআর ছুটি প্ৰথমবাৰৰ কাৰণে আমাৰ কাউন্সিলত কোনো কাউন্সিলত নাই কিন্তু আমাৰ বিটিআর এই কাউন্সিলত মাইনৰিটি ডেভেলপমেন্ট ডিপাৰ্টমেন্ট আমি পাবলৈ সক্ষম হৈছো গতিকে মাইনৰিটি সকলৰ ডেভেলপমেন্ট খুব স্পীডত হ'ব তো সদৌ ৰাইজ যিখিনি পাৰো ৰাইজৰ কাৰণে সেৱা কৰিবলৈ আমি আহিছো ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিবলৈ আহিছো এই কথাখিনিক লৈ পেলাই আপোনালোকে এতিয়া উপলব্ধি কৰক আপোনালোকে চিন্তা কৰক যোৱা 17 বছৰত যদি বিপিএফ ৰাইজৰ কাৰণে ভাল কাম কৰিলেহেঁতেন আমাৰ আজি ৰাইজে খুব সুখত থাকিব পাৰিলেহেঁতেন এই কাৰণে আপোনালোকে চবে আগবাঢ়ি আহক এইবাৰ আমাৰ নিজৰ জাতিৰ স্বাৰ্থত সমন্বয়ৰ স্বাৰ্থত আমাৰ যিখিনি ভুল হৈ গ'ল এইখিনি ঠিক কৰি এটা সুস্থ সমাজ গঢ়াৰ স্বাৰ্থত উন্নয়নৰ স্বাৰ্থত আমি একত্ৰিত হৈ আগবাঢ়িব লাগিব ইলেকশ্যনত তেখেতসকলৰ ইলেকশ্যন উঠিছে আজি ইউডিএফৰ কেণ্ডিডেট দিছে কিন্তু আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে ইউডিএফৰ খন কেণ্ডিডেট সদায় বিপিএফতে যায় এইবাৰো বিপিএফত যাব এইটো গ্যাৰেণ্টি আছে আপোনালোকে ইউডিএফত ভোট দি লাভ নাই বেলেগ আৰু কোন কেণ্ডিডেট আছে বিপিএফ ইয়াত জিকিব নোৱাৰে বিপিএফৰ কেণ্ডিডেট ইয়াত কোনো কাৰণত জিকিব নোৱাৰে আপোনালোকে ভোট দি নষ্ট কৰিব নালাগে তেখেত ৰুজুগ্ৰাম মোছাহাৰী যোৱা 30 বছৰে জাতিৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিলে সৰ্বস্ব ত্যাগ কৰি আহিছে আৰু এজন নিষ্ঠাবান ব্যক্তি হিচাপে আজি আমাৰ মাজত আমি তেখেতক আনিছো কেতে নিৰ্বাচন খেলিব লাগে আৰু ৰাইজৰ কাৰণে দিনে নিশা সেৱা কৰিব লাগে যাতে ৰাইজে আগবাঢ়ি যাব পাৰে এই কাৰণে আজি ৰুজুগ্ৰাম মোছাহাৰী আমাৰ এই সমষ্টিৰ যিমান কেণ্ডিডেট আছে সকলোতকৈ যোগ্য ব্যক্তি তেখেতক আমি ভোট দিলে আমাৰ সমাজৰ উন্নয়ন হ'ব ৰাইজফोर अखायाबो हाबाय थाबाय दा जोबोद खस्थ' मोनबाय दाख्लैबो भैरबकुन्द'आव अखाया जोबोद हादों दिनैबो हरिसिंगायाव हादों अखा हानाय माने मोजां नङा होनबा बोर सारस्रि हरदों दायो देरहानाया रोखा जोङो सोमावसारनाय समाव जेब्ला सुबुं गौमा जायो मोनफ्रोमबो सुबुं गौमाफ्राव अखा हायोमोन आरो बियो फैयै दिनै मोनसे गोरोबथा मोनफैबाय जोङो बे गोरोबथाजों उदांस्रिनि उनाव जाफेरै माखासे खामानिया जाबाय दिल्लीनिफ्राय थोंजोङै रां अनसुंथाइ मोननो हानाय जोंनि हारिनि जौगानाय खामानि मावनो हानाय जोङो बेबस्थाखौ मोननो हाबाय जोंनियाव एसपिडिसिनि गोहोआ जोंनियाव फैबाय बेसेबांबा बुरजा सोलोंथाइनि फसंथान जों मोननो हाबाय आरो दिनै 30 बोसोर सोमावसारनानै बर' बिजोंनि डाइरेक्टरेट जि बिदोंमोन बिखौ दिनै आसाम सरकारा बेखेवबाय जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे बाथ्रा आरो दिनै लासै लासैनो एनडिएफनि सेंग्राफ्रा जोहोलावफ्रा जायफोरा दिनै जेल जादोंमोन बिथांमोनखौ बरननायनि खामानिया सोलिगासिनो दङ लासैनो बिथांमोना जेलनिफ्राय ओंखारबोगोन केसफोरा लासै लासैनो जोबगोन जायफोरा नांबोबाय बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि खामानिया सोलिगासिनो दङ माखासेया जायफोर बैसो दङ जोंनि लाइमोनफ्रा आर्मि पुलिस सिआरपिएफफ्राव साख्रि मोननायनि खोथाया बेवहाय लिरनाय दंखायो जायफ्रा बैसोगोरा जाबाय बिसोरा मावना जानो हानायनि थाखाय माखासे स्किल ट्रेनिं होनानै लन होनायनि बेबस्था खालामनानै सोलिनो हानायनि खोथाया बेवहाय लिरनाय दंखायो आरो बेजों लोगोसे गोबां खोथा बुंसोलायगारदों मानगोनां रन्जन दैमारि आदा रन्जन दैमारिखौ एखम्बा सोरबा बुंदों जोंसो जेलाव हरफिनदों आदा गबिन्दजों आंसो जेलाव हरफिनदों होननानै फोसावलाबायदों दा मानगोनां रायजोफोर रन्जन दैमारि बिथांखौथ' जों सिबियो जोंनि हारिनि थाखाय मावग्रा बे जेसेबां उन्दैयानो जाथों बेखौबो जोङो सिबियो जोंनि हारिया दिनै बे सेक्रिफाइस खालामनो हाग्रा मानसिफोरनि थाखायनो थांनानै दङ दा बिथांखौ आंहा जेलाव हरनायखौ बादो बिथांनि सायाव आङो एसे 1%बो गाज्रि साननो हाया बिथांनि जिउआ अराय गोजोनै थाथों जोङो बेखौसो लुबैयो बिथाङा जेलावनो दङमोन बै समाव गोरोबथाया जानो थांगासिनो दंमोन सावरायनानै जोङो बयबो सावरायलायनानै बिथाङा नङाबा गोरोबथाया जानाय नङा बिथांखौबो लाबोनांगोन होननानै मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां आरो आं भारतनि नखर बिफाननि अफिसारफोरखौ खनले खावलायदों जे गोरोबथाया मोजां शान्ति लाबोनो नागिरबायब्ला बयबो फैनो नागिरबायब्ला मोजाङानो जाबायब्ला जोंनो नैबे जिनिसखौ नांगोन नैबे खामानिखौ मावनांगोन बेबायदिनो भारत सरकारा खावलायनायखौ लाखिनानै बिथांखौ बरननानै नैबे गोरोबथानि सासे सागानगिरि खालामदों जारिमिनाव बिथांनि मुङाबो अराय सम थालांगोन जोङो बेखौनो लुबैदोंमोन
दा दिनै बिथांमोना सोरबा बुंदों आंलायनो जेराव हरदो आं बरनना लांदोंमोन नांगोखाय दा नाङाखाय जेलाव सोफिनदों माने राजखान्थि खालामनो लुबैना जेलाव सोदों रायजोफोर आं एसेबां पावारफुल मानसि नामा आं ना जेलार जाखो ना गभर्नमेन्ट जाखो ना पुलिस अफिसार जाखो गोसोबानो बिखौ जेलाव थ्रोब सोगोन बिखौ जेलनिफ्राय थ्रोब बरन हरगोन दा माखासे मानसिफ्रा राजखान्थिनि सार्थ'आव जानला मानला खोथाफोरखौ बुङो जाय बुङो बिथांमोनखौबो जोङो गाज्रि मोनाखै बिथांमोनखौबो जों अनो नाथाय जानला मानला खोथा बुंनानै समाजखौ गाज्रि खालामनो नाङा आं बेखौ खावलायो बिपिएफनि मानसिफ्रा हाग्रामा महिलारि बिथांमोना एनडिएफबिजों गोरोबथा जानायखौ लुबैयाखैमोन नै दाख्लैबावै नुबाय बर' कसारी काउन्सिल जानो थांबायमोन बाहेरनि बर'फोरनि थाखाय बेखौबो चन्दन ब्रह्म बिथाङा जाहोआखिसै मन्त्रि जानानै गावहा माबा मोनसे राजखान्थि लाबालाबनि खोथा साननानै बिपिएफनि महिलारि बिथांमोना नुदों आलादा रायजो मोनखाया आलादा रायजो जाखाया बे गोरोबथाया जाया आरो बे गोरोबथाखौ जानो नाङा होननानै बिथाङा नारा नाथा नाजादोंमोन दा नोंथांमोना लुबैगोन नामा जों लुबैगोन नामा दिनै सोरबाया न'आव बिसि फिसा न'नि बिमा बिफा ज' ओंखाम जागासिनो दङ नाथाय माखासे सेंग्राफ्रा बाहेरायाव थानानै पुलिस मिलिटारिजों गावथारजां जायो जों बेखौ मालाबाबो लुबैया बे गोरोबथाया जायामोनबा बे गोजोन थासारिया फैयामोनबा भुटान हाग्रायाव थाखोमानाय सेंग्राफ्रा दासिम आरो साथाम साब्रैसो गावथारजाबावगौमोन जोङो बेखौ लुबैयो नामा जों बेखौ मालाबाबो लुबैया दा नंखायनो रायजोफोर बे गोरोबथाखौ खालामदों जाहाथे जोंनि रावबो बर' फिसाफ्रा बे 30 बोसोराव 5,000नि बांसिन थैबाय आरो जाहाथे थैनो नांला जोङो बयबो सान्तिखौ लाबोनांगो बिनिखायनो बे गोरोबथाया जादों दिनै बे गोरोबथा जानायखाय जोहोलावफ्रा सेंग्राफ्रा बयबो न' थांनानै गावनि बिमा बिफा बिब' बिनानाव बिसि फिसा संसार जानो हानायनि खोथा बाथ्रा सानलायनो हानायनि मोनसे सम फैबाय दा बेखौनो जोङो लुबैदोंमोन जोंनि समाजा जौगालांनांगोन रायजोफोर बिनि थाखायनो नोंथांमोना गोलोमदै होदों गावनि फैसा गारनानै नोंथांमोना आन्दलनाव ओंखारदोंमोन दिनै पुलिस मिलिटारिजों गाज्रि आखल दिन्थिनो जादों साजा मोनदों थेवबो नोंथांमोना ओंखाम जाहोदोंमोन एसे खोमानानै दोनदोंमोन जोथोन लादोंमोन दिनै बिनि बिनिमया मा मोनगोन बिनि बिनिमयाव नोंथांमोना मा मोनगोन सोरबा माबा होगोन नामा बिनि बिनिमयाव जोंनि हारि जौगानाय खामानिया जानांगोन बे इउनिभार्सिटि कलेजफ्रा जायोबा जोंनि गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानो माबा मोनसे मावनानै होनो हायोब्ला बेखौसो जोंनि रायजो राजाया लामा नायदों कि आंनि फिसालाया जियानो जा थै थां गाबोन बर' न'खरा मोजां जाबानो जाबाय समाजा जौगाबानो जाबाय बे गासैबो खोथाखौ लानानै जेबो गोनो गोथो जानो नाङा मानगोनां रायजोफोर जाय बिथांमोना दिनै संग्राम खालामनानै हारिखौ नायबोबाय जोथोन लाबोबाय बेबायदि सेक्रिफाइस खालामबोनाय मानसिफोरखौनो जोङो नायनांगोन आरो बिनि थाखायनो नैबे समाव रुजुग्रा मथाहारि बिथांखौ जेसेबां मानसि दङ बयबो खौसेयै भट होनानै गोबां भटआव बिथांखौ देरहाहोनांगौ आरो इउपिपिएलनि सरकार लाबोनांगौ अब्लानो बिटिआर गोरोबथायाबो मोगथां महर मोनगोन हारि जौगानायनि खामानियानो गोख्रै जागोन जोङो जौ लोंनायनि जुवा गेलेनायनि राजखान्थि खालामनो फैयाखै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा मिटिं मोनसे गायोबा बथलनै लोङो खामानिया जाया बेवहायनो हारिया गोदोसोदों जोंनि थानसालि जोंनि गिर्जा जोंनि मन्दिर जोंनि लामा सामा न' बां गासैबो सोरलां बोरलां जाजोब्बाय बुंनायावल' बुङो जोंहा सरकार दङ माथो जेबोआनो जाया दा नंखायनो रायजोफोर सोलायनायखौ लाबोनांगोन आंखौ नोंथांमोना लिडार होननानै दा सान आं नोंथांमोननि सोरनिबा बिदा फंबाय सोरनिबा फिसा जोङो सिबिनोसो फैदों आरो बाला गोलाव नङा 25 बोसोर 30 बोसोर जागोन होननानै फैयाखै बिसोरो 17 बोसोर रायजो राजाफोरखौ थगायबाय जों 5 बोसोर सिबिनोल' नागिरदों बे खाबुखौ जाहाथे नोंथांमोना होयो बेखौनो बुंनानै अबंलावरिया नोंथांमोनखौ अराय सम मोजाङैनो लाखिथों बयनिबो न'खराव अनलायनाय थाथों गथ'फोरखौ बयबो जोथोन ला आं बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय।